हेलौ लोगोफोर, बैसागोनि गोजोन हामलायनाय बावनाय जासिहरनाय थाबाय गासैखौबो। माबोरै दं? बेलासिनि एसे बार जाफैदों। बोथोरा जोबोद मोजां आरोना, नायनो समायना। गुसु गुसु बार बारदों। दहाय जोबोद सान्दुं गोसामोन, नाथाय दायो ओरैबायदि मोजां जादों। एसे सान्दुंआ नर्मेल दोमैलुलु आरो बार जाथावथाव। जोबोद मोजां सिनारि दै बियो, नाय आंनि सिगांथिं नाय आरो उनथिं नाय दै, जोबोद मोजां सिनारि, नायबाय थाथावथाव। एकदम गोसोआ सुग्लायखायो आरोना जायगायाव फैबाथाय। सोरबा साननो हागौ दै अबे अरनबारियाव दङ बियो ओरै होननानै। अरनबारि नङा दै, एक्सुवेलि जोबोद मोजांसो जायगाया, नायनो जोबोद मोजां। जेखियानो जा, बैसागोआ माबोरै थांखो? बैसागोआ मोजाङै मोजां बारलांबाय जानांगौ बयनिसिमबो। बावखुंग्रि हाजो सोर सोर गाखोखो? गावनि मोजां मोननाय आरो मोजां मोननाय माने सिख्लाखौ सोर सोर लोगो हमखो? मा होनो, अनजालि अनजालु आरोना। बैसागोआव माने लोगो हमलायनाय जायोनो, आर'नाइ फालि हरलायनाय जायो, दख'ना गिफ्ट होलायनाय जायो, बायदिसिना दङ आरोना बैसागुआव। नाथाय जेखियानो जा, गासैनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय। दासान्दि बैसागो थांबाय, बेनि उन लोगो लोगोनो आरो फैलायबाय मोनसे इलेक्सननि रिजाल्ट आरोना। दा मेन इन्टारेस्टिं टपिकआ बिसो, इलेक्सननि रिजाल्टआ 4 तारिखै आउट जागोन जोंना। BPF सरकार दानो थांगासिनो दङ, BPF निफ्राय सरकार दानो थांगासिनो दं। UPPL फोराथ' बायदिसिना आबुल ताबुल बखिला बायगासिनो दं। UPPL आदि ओरैबायदि मोखौ बोराय जेनजोबगोन गासिबो, माने देरहानाया जोबोद गोब्राब, सासेबो देरहायाबो जानो हागौ। नाथाय बिथांमोना माने ओरैबायदि 100% माने कनफिडेन्सआव दं आरोना देरहागोन ओरै होननानै। नाथाय आंनि साननायाव, जायखिजाया आं जेसेखिनि नुहुरदों, बिथांमोना देरहानाय नङा। ओमफ्राय दासान्दिथ' वेस्ट बेंगलाव बिराद इलेक्सन केम्पिं आरो दावराव दावसि सोलिगासिनो दङ, इलेक्सननि नामाव बिराद हाल्ला। जिखियानो जा, 4 तारिखै नेनोसै, 12 दिन दंबायो, बारा गोबाव गैला। दिनैयो 22 तारिख 22 आरो 12 दिन दंबायो, बारा गोबाव गैला। अमा मासे अर्डार होखाना दोननांगौ जोंनियाबो। जायखिजाया जोंनि साइडआव आरोना, जोंनि जिथु केन्डिडेट, बे केन्डिडेटआ माने देरहानाया 100% रोखा आरो जों जिथु नुहुरो। बेनिखायनो अमा मासे अर्डार होनानै दोननांगौ जादों। मानो होनबा बैसागोआवथ' गोबां रंजाबाय, फुरथि तामसा खालामबाय, बोथोर गाज्रिबाबो रंजाबाय। जायखिजाया जायै लोङै थारमाने मा जाखो, एसे आद्रा थालांनाय बायदि मोनदो। मानो होनबा बैसागो बायनाय लोगो लोगोनो जिथु इलेक्सननि माबाया बारा बारफैलायखाबाय, इलेक्सननि बारा नांफैलायबाय, आरो रिजाल्टआबो खाथि खाथि सफैलायबाय। रिजाल्टआथ' नै 4 तारिखै आउट जासिगोन। 4 तारिखै आउट जानाय लोगो लोगोनो आसामाव गोबां हाल्ला जालायसिगोन आरोना। माने ओमफ्राय हाल्ला जाबाबो जेबो खामानि गैया, BPF सरकार दंखायो अलरेडि। आरो आसामावबो हेमन्त बिश्व शर्मायानो चिफ मिनिस्टाराव थाफिनखागोन। आरो BPF निफ्रायबो गोबां MLA फोर दिसपुराव थांगासिनो दङ। चलो दिसपुर चलो होननाय। UPPL निफोरा मेगन सागोन दै, लामा सामाफोराव अन्थाइ खुबैलाबायनो हागौ। 4 तारिखै जुदि पार्टि जायोबा मोजाङै जाबानो जाबाय। वाइन शपआ हले 4 तारिखआव बन्द'। UPPL नि माखासे मानसिफोरा जेननानै खर' गुदुंबो जानो हायो। वाइन शपखौ माने वाइनखौ लांखाना दोनहैयो आरोना, जौखौ रेडि खालामखाना दोन, अर्डार होखाना दोन। बिसोर UPPL निया देरहाबायबाबो खाना जानांगोन ना UPPL निफोरा। नाथाय जेननायाथ' 100% गेरेन्टि। जेनबाबो बिसोर टेनसनावनो लोंखागोन, अलरेडि जौखौ लांना दोनखा। 4 तारिख 12 दिन दंबोयो, एकदम नोरै फेक्ट'रि होनांगौ। जै BPF नि जै।